लाखपति बायदेवफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। लाखपति बायदेवनि राङा थाबैनो नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबसिगोन। नोंथाङा जमा होनाय लाखपति बायदेवनि फर्मखौ नायबिजिरनाया जागायबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सरकारि थान्दैफ्रा नोंथांनि फर्मखौ नायबिजिरनाया सोलिबाय। सरकारा बे लाखपति बायदेवनि आयेन फोसावना होनायनि गेजेराव जुदि नोंथाङाबो दं अब्ला नोंथाङाबो थाबैनो लाखपति जागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला गोबां गथ' जोनोम होनाय आइजोफ्रा बे सुबिदाखौ मोननो हानाय नङा। फर्म भेरिफिकेशननि समाव सरकारा गासैबो खारिखौ नोजोर होगोन। थार आरो गेबें फोरमायथि गथायग्रा साफ्रोमबो आइजोआ बे लाखपति बिथांखि रांखौ मोननो हागोन। गिबि खेबनि थाखाय नोंथांनि बेंक एकाउन्टआव 10,000 रां जमा जागोन। जाय आइजोफ्रा बे रांखौ दिहुनथायारि हाबाफ्राव रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जायो बैसोर आइजोफोरनो सरकारा नैथि खेबनि थाखाय साबसिडि मोनगोन। बे खौरांखौ फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, थार्ड एन्ड फोर्थ ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597, 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।